खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो राननानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिसपुर क्लिनिक हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय हरनि 12:30 रिंगायाव बबेन पुसन नार्जारिया रुंसारि जाबाय। बबेन पुसन नार्जारिया गुवाहाटी हाइकर्टनि सिनियर एडभोकेट, अल इंडिया रेडियो गुवाहाटीनि एनाउन्सार, ड्रामा दिन्थिगिरि, बर' सावथुन दिहुनगिरि, डिरेक्टर, प्रडिउसार, माइजलि प्रडाक्शन समनि गुथाल हरबादि खोमसि अनजिमायाव गोमोहैबाय जायहा सिमां स्क्रिप्ट राइटार प्रडिउसार नांगोल जाख्रा मिउजिक भिडिअ बैसागिखौ दिहुनबोदोंमोन होनना मिथि मोनदों। दा बिथांनि रुंसारि जानायाव थामहिनबा बबेन पुसन नार्जारिनि रुंसारि जानानै थांनायाव बिसानि आफादगिरि फुंखा महिलारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। 2025 आरो 2026 बोसोरनि आइ रिभार फेस्टिवल जागायजेननाय समावनो जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा। खौरां मोननाय बायदिब्ला आइ रिभार फेस्टिवलनि बेखेवजेननायखौ नायनो फैनाय सानै लाइमोना गारिजों हरखाबै सौग्रावनायाव जायगायावनो सासे लाइमोना जिउ गोमायो आरो सासे गोब्राब जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। जाथायाव सासे लाइमोना जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासेया आथिं बायदों होनना खौरां मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' फावखुंग्रि लोगोसे सिंगार जुरि बर'नि दैदेननाय सेरजा हारिमु आफादा बर'नि मोसानायखौ गुबुन हादोराव दिन्थिफुंनानै बाख्नायनाय मोनदों। नर्थ ईस्ट रिजनेल कालचारेल जन डिमापुरनि कालचारेल डिरेक्टर डक्टर प्रसन्न गगैनि हेफाजाबाव गासै मोन 8 रायजोनि गासै 200 हारिमु सिबियारिफोरनि जुथुमनायजों बे अक्टाब फेस्टिवला खुंजादोंमोन। बर'नि दोरोङारि मोसानाया बयनिबो गोसोखौ बोनो हादों आरो बाख्नाय जादों होनना मिथि मोनदों। मख'नो गोनांदि मध्य प्रदेशनि इन्दौराव खुंनाय अक्टाब फेस्टिवलाव जुरि बर'नि दैदेननाय सेरजा हारिमु आफादा बर'नि मोसानायखौ दिन्थिफुंनानै बाख्नायनाय मोनदों। नर्थ ईस्ट रिजनेल कालचारेल जन डिमापुरनि कालचारेल डिरेक्टर डक्टर प्रसन्न गगैनि हेफाजाबाव गासै मोन 8 रायजोनि सा 200 हारिमु सिबियारिफोरनि जुथुमनायजों बे अक्टाब फेस्टिवला खुंजादों। बर'नि दोरोङारि मोसानाया बयनिबो गोसोखौ बोहोनो हादों। हिंसाजों गोहोम गोग्लैनाय सोनाब कार्बि आंलंनि थासारिया लासै लासै सरासनस्रा जाफिननायखौ नुनो मोननाय जादों। गला दखानिफ्रा लासै लासै खुलिफिननो हमदों आरो फालांगिफोराबो जागायफिनदों। पेट्रल पाम्पफोरा खुलिबाय आरो पेसेन्जार गारिफोरनि थांलाय फैलायाबो जागायबाय होनना मिथिनो मोनदों। आरो दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेट सिबिथाय बन्द खालामनाया फिन खुलिफिनबाय। मोनसे बिथोननि उनाव उफ्रा गाहाय नेहाथारि अजय तिवारिया बे बाथ्राखौ मिथिहोयो। मख'नो गोनांदि 23 डिसेम्बर खालि जानाय हिंसायारि जाथायनि उननिफ्राय इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। बबेखानि इन्टारनेटआ खुलिदोंब्लाबो कार्बि आंलंआव दासिमबो दाब दाब जायगायाव इन्टारनेट सिबिथाय गैया होननानैबो मिथि मोनदों, जेराव दासिम केर'निजों लोगोसे माखासे ओनसोलफोराव इन्टारनेट सिबिथाय गैया। बे बेलायाव जिल्लानि थागिबिफोरा इन्टारनेट सिबिथायनिफ्राय जानगाराव थानायनि थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गोबां रोजा खुवा खौरांनि जाहोनाव गोबां बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों। बावैसो सिगां एयारलाइननि वेबसाइटआ फोसावनाय बायदिब्ला गं 57 बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जागोन होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि दिनैसिमबो एयारलाइन्सआ रोजा खुवा खौरांनि थाखाय गं 13 बिरखंफोरखौ केन्सेल खालामदों, जायनि थाखाय दावबायारिफोरखौ उसुबिदा खोलैदों। बेनि अनगायैबो केन्सेल खालामजानाय गं 57 बिरखंफोरनि गेजेराव चन्डीगढ़, मुम्बाइ, आहमेदाबाद, हायद्राबाद, अमृतसर, बेंगालुरु, दिल्ली, गुवाहाटी, कलकाता, चेन्नाइ, जयपुर आरो पुणे बायदि बिरखं गाथोननिफ्राय ओंखारनाय बिरखंफोरा मख'जाथाव। जाय दावबायारिफ्रा बे फ्लाइटफोराव दावबायनो गोनांमोन बिसोरहा दा जेबो राहा गैया। सोनाब कार्बि आंलंनि केर'नियाव जानाय हिंसायारि जाथायनि समाव कार्बि गबेक, कार्बि चाइनेस गबेक होख्रावनाय 3 दायनिगिरिफोरनि बेरेखा एफआइआर थिसननाय जादों। केर'नि पुलिस थानाया 3 दायनिगिरिफोरनि हेंथायै बे एफआइआरखौ थिसनदों। मख'नो गोनांदि बे एफआइआरखौ हिन्दी राव रायज्लायग्रा फरायसा आफाद, बेंगलि हारि आरो भारतारि गरखा परिषदआ थिसनदोंमोन। बेबायदिनो एफआइआरआव बिकास चौहान, युवराज पाठक आरो दुनु बर्माखौ दायनिगिरि महरै मख'नाय जादों। लोगोसे बेसोर गासैबो आफादफोरा बेफोरबादि बिबुंथिखौ माब्लाबाबो गनायथाव नङा होननानै फोरमायदों आरो सोंखारिदों। इउपिपिएल दोलोनि फिन आरोबाव गेदेर खहा। इउपिपिएल दोलोनि गोख्रों दैदेनगिरि जाफुंसार कन्ट्रेक्टर बिरखां बर'जों लोगोसे बारग' एनडिबि सिला बसुमतारिया कंग्रेस दोलोआव जयनिं जाबाय।
मख'जाथावदि थांनाय BTC बिसायख'थियाव बिरखां बर'आ UPPL दोलोनि जानानै गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनै हरखाबै कंग्रेस हान्जानि नेति आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा कंग्रेस दोलोआव जयनिं जायो। बिश्वनाथ जिल्लायाव फिन आरोबाव एभिक्सननि गोहोम। बे खेबाव खुंथाया बिश्वनाथनि बागामारियाव होखारनाय हाबाफारिखौ लादों। आगस्त दानाव जिल्ला खुंथाया गासै 732 नखरफोरनो होखारनायनि नटिस दैथायहरनाय जादोंमोन आरो बे नटिस बादियैनो गं 68 नखरफ्रा गोजौ बिजिरसालिसिम थांदोंमोन, जायनि जाहोनाव बे टगल खालामनायनि हाबाफारिखौ दोनथ'नो थाखाय थामहिनबा दोनथ'नो गोनां जादोंमोन। नाथाय जोबथारनायाव बोसोराव साननैल' थाबावनाय रबिबारनि फुंनि एबा दिनै 7 रिंगानिफ्राय होखारनाय हाबाफारिखौ जागायो। बिजिरसालियाव फैनाय 68 नखरफोरखौ नागारनानै खुंथाया आद्रा थानाय 664 न'फोराव फुंनि 7 रिंगानिफ्राय होखारनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो कब्जा लाग्राफ्रा 203 आरो 189 नम्बरनि प्लटआव गासै 265 बिगा बिजिआर हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामदोंमोन। बेराफारसेथिं गुसु गोजां बोथोरनि समाव होखारहरजानाय एबा होखारजानाय सुबुंफोरनि थाखाय बेले-बेजे थासारि सोमजिदों। गावसोरनि न'फोरखौ मेगननि सिगाङावनो सिफायनाय नुनानै गोबांनि मेगनाव मोदै गदों। होखारजानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे गागि नोगोरारि आलाबुद्दिन हाजिर बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाय बादिब्ला, जों बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो बेयाव थाबोगासिनो दं। दिनै खुंथाया जोंनि न'खौ सिफायबाय। जोंहा एसेबां समायना न' दंमोन आरो दा बै न'आ सिलिंखार जाबाय। जों माबोरै थांना थागोन? दिनै जों थारैनो लोरबां जानो गोनां जाबाय। बागमारि बिश्वनाथआव खुंथायनिफ्राय होखारनाय हाबाफारियाव गोसो गुदुं जानानै हाजिरा बिथाङा बुंनाय बादिब्ला, जों जोंनि आजै-आजौमोननि समनिफ्रायनो बेवहाय थाबोगासिनो दंमोन। बे हाया सोरनि बेखौ जों थारैनो मिथिया, नाथाय गोबां बोसोरनिफ्रायनो जों सार्केल अफिसारनि मावख'आव थांगासिनो दं। थेवबो दिनैसिम बिथांमोना जोंनो हानि रेबगान्थिफोरखौ होआखै होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्लायाव सन्देह खालामजाथाव बांलादेशी बासाला फैदों होनना अजी निसान ब्रह्म इउटुब चेनेलाव फोसावनायनि हेंथायै इउटुबार अजी निसान ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एबिएमसुआ गसर थिसनबाय होनना बे समाव मिथि मोन्दों। दिनै बोहैथि बोसोरनि जोबथा रबिबार, गोजाम बोसोरखौ बिदाय होनो आरो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय गोबां साखाफारा जागासिनो दं। बेबायदिनो जोबथा रबिबारखालि नुनो मोननाय जादोंदि रायजोनि गोबां जिल्लानि पिकनिक स्पटफोराव गोबां सुबुं थुबुर जानाय आरो लावखार ओंखाम जानाय। खायसेफोरा बेखौ गावनि लोगोफोरजों सम बारहोहरदों आरो खायसेया बोसोरनि जोबथा रबिबारखौ नखरजों रंजादों। बे समावनो काजिरङानि कार्बि आंलं सिमानि साखाथियाव थानाय मैदेर अन्थाइनि पिकनिक थावनियावबो पिकनिक मोजां मोनगिरिफोरनि गेजेराव गोबां गोसो दुंखांनाय नुनो मोन्दों आरो गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादों। गोसोआरि मेंनायखौ बोखारनो आरो थाजिम लाबोनो थाखाय बयबो रंजानायाव मुखुब जादों। कार्बि हाजोनि समायना आबहावानि गेजेराव सुबुंफोरा जयै ओंखाम जादों आरो रंजादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।